जों दिनै मैगं होनाय माने आबादनि थाखाय मुलि बानायनो नागिरदों। बे आबादाव एम्फौ जानायखौ बोरै होबथानो हागोन? एम्फौआ थैया, खिन्थु एम्फौआ फैनाय नङा आरो ओमफ्राय एम्फौ खारगोन। बिनि थाखाय जों मोनसे मुलि बानायनो नागिरदों। बे मुलिफोरखौ बानायनो थाखाय जोङो मोनजिबा बिफां लाइफांनि बिलाइखौ जों दहाय सोरनिबा न'खराव थांनानै सोरनिबा बारियाव थांनानै जों कालेक्ट खालामबाय। दा मा मा बिलाइ नांगौ बिनि सायाव आं खोन्थानो नागिरदों। निम बिलाइ, बेबो जाहैबाय बालाम बिफांनि बिलाइ। नैबेखौ बर'आव गसाइ बिबार होननानै मिथिनो मोननाय जायो। बेनिफ्राय नैबे जाहैबाय मिस्थां बिलाइ। जालायबाय बे जाथ्रासि बिलाइ, मोजां नायनो हागोन। बियो गगन्द बिलाइ। बिनिफ्राय नैबे जाहैबाय सिथना बिलाइ। साल दाउखुमै बिलाइ बियो। नैबे जाहैबाय दुथुरा बिफांनि बिलाइ। बर'नि जों बेखौ मा बुङो दाबो मिथिथ'ला। एसामिसफोरनिफ्राय सोलोंनानै लानो हागोन। पसुतिया होननानै बुङो बेखौ। नैबे नोरसिं बिलाइ। ओमफ्राय नैबे मोनसे जार्मन बिलाइ। नैबे मोखोना बिलाइ। नैबे जाहैबाय थिरुथुथा बिलाइ। बर'नि दाउखा खामफ्लाय ना मा होनना बुङो बेखौ। बेयाव दिन्थिनाय माखासे मुवाफ्रा बिलाइफ्रा गैजोबाबो जानो हागौ बबेबा जायगायाव। खालि जों बेखौल' गोसोआव लानाया गाहाम। माखासे गोखा जाथोनि बिलाइ मोननै, जेरै मोखोना आरो निम, आरो माखासेया जाहैबाय आथा जाथोनि बिफांफोर, जेरै गसाइ बिफां आरो एन्दा बिफां। लोगोसे माखासे फेग्रा बा निसा जाथोनि बिलाइ मोननै, साल दाउखुमै, दुथुरा। बे मोनद' बिलाइफोरखौ मोनोबानो जायो। हायोबा बेनिख्रुइ बांसिन मुलि जाथोनि बिलाइखौ होनो हायोबा साबसिन जाबावो। दा बेखौ जोङो नैबे 15था बिफां लाइफांनि बिलाइखौ ज' खालामनानै जों मोनसे थौआव बेखौ फिसा फिसा दांग्लिनानै 3 केजिसो बिलाइ ज' दोनगोन। बिनि उनाव 8 लिटार दैजों बेखौ अदाबाव जोङो मथा मथि 45 मिनिटसो रुगोन आरो। रुनायनि गेजेराव 8 लिटारनिफ्राय जोङो 5 लिटारल' दै जमा दोनगोन आरो। बिनि उनाव गुसु जानाय लोगो लोगो जोङो मैगं थाइगंनि आबादाव माने स्प्रे खालामनो हायो। ओमफ्राय बे मुलिखौ बोरैहाय स्प्रे खालामगोन जोङो, माने 10 टाइम 1 लिटार दैयाव माने 10 लिटार दै होनानै स्प्रे खालामगोन। होमबा मा जाहैबाय, माने 100 ml बे जों मुलि बानायनायाव 1 लिटार दै होनांगोन स्प्रे। गासिबो फार्मारफ्रा बेबायदि मुलिखौ बानायनानै गाव गावनो न'खरावनो मोननाय बिलाइफोरनिफ्राय मुलि बानायनानै गावनि न'आवनो जेनाखि आबाद मावो बे आबाद मावनायाव स्प्रे खालामनो हागोन। आरो बे स्प्रेजों दिहुनजानाय आबादा देहानि जेबो खहा खालामा। लोगोसे आबहावाखौ माने खहा खालामा, गाज्रि खालामा, गुबुंले खालामा, हायाबो गाज्रि जाया। बिनि थाखायनो जों साफ्रोमबो आबादारिखौ माने न'आवनो मोननाय बिलाइफोरजोंनो मुलि बानायनानै आबाद मावनो थाखाय माने दिनै जोङो बेवहाय फिसा मोनसे फोरोंथाइ बादा लानाय जादों। आरो जों गुबुनाव सिगाङाव बानायखांबाय, मोजां रिजाल्ट मोनदों।